जों ता फाइसक बायजाक चिनि Mwnai Sanjana नुखुंगो इनके आनि गानाव तंगो Mwnai Sanjana नि बिनि मा चिनि काकी इनके जों फाइनु फाइगा Mwnai Sanjana नि कंडीशन बेलेकनि सीरियस इनके खना 17 जुलाई बरफ खना न चिनि Mwnai Sanjana न बरफ तलांनाय फुंजरानि 11 टाउन हिन खना बरफ नि फ्लाइट इनके जे चुबाना नि मुसुङै तंनाय जेनबाबो फाइ रांरि फाइनाय ने वान सुङै तंनाय रक नरक तिनि सारिनि बिसिंगो न एबागे खना फुङा जेसरि बिसिंगो न प्लिज नर नांग रिक्वेस्ट खालायजावो नर दाकि दाकि खायै जे मानसा खना फुङा जेसरि एबागे तिनि सारिनि बिसिंगो न नर ग्रांसुबा फाइनाय नि थुन आम अबनदर थन कायसा कयमु इनके जों बासो गोबां याफोर मानिया जों मात्र जों 2 दिन कालेक्शन खायगा जों बाजाराव थुंबै चारता बाजाराव जों कालेक्शन खायगा चिनि Mwnai Sanjana नि बागै गो जागाव रां जों याफार फाइमानखा 18880 टाका गानि बोखा बेलेकेन दुखु नाना सरि गलै दं आन ताबो चिनि Mwnai Sanjana नुगै आनि बोखा एकदम बायजाक एकदम मुक्ति गलायजाक नाजि चिन तिब्रासा अमा हाइके कन्डिसन गलाय दं हगाय बोखारो बेलेकेन खामबु अबन आं कायसा जतन गयनाय चिनि जत तिब्रासा र जों सुगेङै तंमा जराव जों तिब्रासा बाय तिब्रासा जों सुबा लानि नांनाय बखरकसा आनि मोनाय बखरकसा निनि मोनाय हिनि वानसुन नांनाय निनि आनि साजै हिनि जों वानसुन नांनाय बखरकसा चिनि आथुकिरि बखरकसा चिनि फ्यूचर बखरकसा चिनि थिनां चिनि दफानि हानि बागै जों बनो बुइ हाइके नुगिया कारै जों चिनि बोसा चिनि आंहानो जों हाइके जों नुङानो नांनाय गबंनो आं कायसा जत आनि तिब्रासा रां कायसा रिक्वेस्ट खालायो काकि आंनो पक फायसा सोंनाय जोंनो रां गोबां याफोर माया काकि नों जों जे सुखसै जोंनो याफोर फायका चिनि Mwnai न जों जोंबो सुरि मुं दंनाय काइटन थनि गड इन थनि जों सुरि मुं दंनाय चिनि Mwnai दाखि दाखि खलाय न काइटने हामरि बाय तै मताइरनो हामरि बाय लुकरनि सुरि मुंनि बिसिंतै चिनि Mwnai हामै फायनो नोंथ काकि नों ताम पक थाना मु जों फायदा थाङे साइदि आं फायथ लुकरनो बा इखौसो फायनेरनो जत नना आं बंना हामबाय राबा याथारो आन बसाजा ताबो आनि या ताग लुकरब नाय दङ बाय ताबो आन बसाजा इखौ खाना थाने पैसा खनो बायने आं लाखासो ओमफ्राय ताबो आनि त बर ग्यामो लुकरनि बसा ताबो लुकरम नाय दङ बे खाना ताया थांगा गायजों थांगै फंनानि हिंदा पादा बसा हंगे काके बासो कक सेमालिया हंगे प्लीज नर जतन सोबा लाइजेरि चिनि Mwnai न आव जों नुगैबो दङ सारा त्रिपुरा गनांगै चिनि Mwnai Sanjana न तामो बुनि दफानि बरखिनि ताम चिनि दफानि बरखिनि जत जे मानसाक सोबालाय तंलाय मान बागै पाइपला हामैया फरो ताइ जे आनो लगिरिनाय आनि सिगला रग आनि युथ रग आनि Mwnai सं चिनि राइजिं थानचा राइजिं तिब्रासा युथ नि चिनि जे मेम्बार चिनि युथ दङ आं जतन पाइपला हामैया फरो बर आमसक साकथारै चिनि Mwnai Sanjana नि बागै वातिनो वाति हियावै लासिमानो लासिउ हियावै किरिमानो किरु हियावै बर आमसक पसक खलाय तंलाय Mwnai सना बेलेकना हामबाय ताइ बर आनो लगिरिमानो बागै बर न जतन ला हामबाय दे लास्ट हायनाय सुरि मुंनारनाय चिनि Mwnai Sanjana दागे दागे खलाय हामै फायनो नोंथन